खालामबाय जत मिडिया रखनो सानाय जानुवारि मासनि सिमि अम उनिस आमतलि गुलागातिनि बिसिङाव जे 26टा बिसि तमनि आ बिसिनो तैनाय ऐसा खेला रमनि किरीट विक्रम मेमोरियल होननाय सिनि बर्तमान ताबो सिनि बुगारा तमाय बिनि बाबु बिजांगा बिनि बिसिङाव थारानो रमनि ओ खेलानि बिसिंतै जों अमननो खालामनायनि बागै उद्देश्य तंमनि सिनि 26टा बिसिनि सिनि जत ताखब्रक खेलानि बिसिंतै मालायथों मालायलायनाय सिनि खानजानि स्पिरिट बारिथों सिनि सिकला रक हामिया सामुंबाय गोदालै दंमनि बरब अ सामुं यात्रै मानथों बेलाय नाहि बके केसबि दुरुका बयल पाराबनि उके अमबाय टुके सिनि बरक रक सिकला रक बाक्सा रन फाइव रन बाय किसा चालै दंबाय क्या फुटबल दंथों क्रिकेट दंथों अमा हायकेनो बुसखांनि सालो जों फुटबल सिजनाव फुटबल बरनाय त्रिपुरा सिनि एडिसि हापां बरि दङ अमा जास्ट पार्सनेलि आं एमबिसि हिसाबै अ 26टा बिसिनो थैनाय दिनै 15 तारिख मार्च 2025 दिनै फाइनाल अ फाइनालाव थांनाय टीम कदिंका बक्सनगर ब्लकनि आन्ध्र क्लाइजा आरडी ब्लकनि विजयनगर ते बक्सनगर आरडी ब्लकनि न एकाइसा दयल गामि बरक थंनि दङ फाइनाल आबो दलसा टीम बेट खालायपाखिया बरक 169 खालायखिया टारगेटआव विजयनगर सम बेट खालायदों दा आं लुकरनो अमन कजन मुचुङो अमा हाकेनो सिनि थानसानि मारिताबो बारे लनाय खेला दुलानि बिसिंतै ए बिसेस खालायसिनि सिकला समाज रक जाते हामिया मानैबाय चालैनाय अमा हाकेताबो बुसखाङो उत्साह ओंथों थांनानै दिगे सिनि नदर फथों थांनानै दिग दियाबो सिनि गाहामके जों थंखांके सिनि साइस्ट निमथों सिनि वान सुकमारक गाहाम वानसुक जागै थाङो दै हामिया मानैबायबो चालनानि बागैनाय कायसा लामा हानि बागै अमो खचेंमान खालायो आमसानि सिकला रक अनन्थिके फल माननो दै थिनांगो अमा हाकेताबो उत्साह मिनाय थांना जागोन कपला एंनाय रंनो बोसोराव रंनो सिनि आगिनो साजाक 1 लाख चेम्पियन ते ट्रफी ते रानार्स अप रंनो 50,000 ते ट्रफी मानाय ते आबा हाके गोबां मैन अफ द मैच मैन अफ द सीरीज बेस्ट बॉलर बेस्ट बैट्समैन आबा हायरको गोबां नारजाका और तिनि फाइनल सालो संकपाल काहाम सिनि तिके एडिसि हापांनि सीएम बरमगना पूर्ण चंद्र जमातिया बो फाइमान जाफाकिया सिनि अजागा महाराज फाइनल तंमनि बिनि कायसा बिसा सामुंनि बागैने फाइमानलिया जों लुकुरंनि थानाय आं मनो साइनाव जों नेक्स्ट फाइनाल महाराज कग्रजाक नेक्स्ट फुटबल सिनेम खालायपुरो आप्रो बो फाइनाल हायाकाबा उद्बोधन मेसो आगामी बोसोराव महकेतासे खेलाराव मो चेंजागै थांका हायबानो जों नेक्स्ट टाइम जों अ माटर गलाक जों गुरि होय रनाय ताकलाय जों मो आनि जे 19 आमतलि गुलागाति कलायमानि 3टा सब डिविजन दमजागो सोनामुना सब डिविजननि 7टा बिसि चोरिलाम सब डिविजन विशालगढ़ सब डिविजननि 10टा बिसि ते जम्पु जिल्ला सब डिविजननि 9टा बिसि अबाके सब डिविजनाव वासे रोटेशन खालामनाय मुथुं जाखनाय ताकलाय बसन थेके चेंजाक ताकलाय बसन